हेलौ गाइस नोंथांमोन नै जोंना नानि फरिसा गेलेदों अन्नानै जोबजासिम नायलांदो बयबो भिडिअखौ अन्नानै आंनि गोदान चेनेलाव बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो सोरबाफोर गोदान नायफ्लांदोंबा बिमा गैया माबा थांदों हारसिं गेलेगासिनो नै बिमा गैयिनि थाखाय आंजोंनो जोंना फरिसाया हारसिंनो गेलेबाय थायो जाग्रा जाखांबाथाय हारसिं गेलेबाय थायो बिसिनायाव थानो मोजां मोनथारो बेयो हारसिंनो ओइ मामि बा सिखारदो मेगन मानदों नामा थोद साला मेगन मानदों नै खेरैसो गेलेबाय आथिं थिखोदावलाबाय थारदों खेरे गेलेयोलै बियो Mami. Hey, mami. Uy, mami. Wah. Uy. Mami. Uy, mami. Mami, Pak. Mau uci. Haha. Hei Bursa, menjakamai. Jadi kau baca jalan. Tapi rasanya. Hei bismillah. Gap deh.